landslide ini udah meeting ada nama nih ronton dengar ini bapak karena sini bagus dah ronton saya jelau dengan aja kan video mana namanya udah kurang ada meeting ah bapak masih kurang ada sama nanda namanya दा फंबायमोनाबो फैदों आरोना दा जोङो रंजन दैमारि साननि थाखाय बयबो माने सावरायनायनि गेजेरजों थाबैनो गनायखौ जोङो लुबैयो थाबै उदां जानांगौ मानो होनना बुङोब्ला जों बिटिआर जाखांनायनि उनावबो सारमोना दासिमबो न'आव मोनफैयाखै दा सरकारा गोदान सरकारा मा बेबस्था लादों थाबैनो उदां जानायखौ रायजोफ्रा बयबो लुबैयो दा बिनिनो मिथिं जागासिनो जों थांगासिनो ना जोङो आदा दिनखौ लोगो मोननानै बहुद गोजोननाय मोनबाय मानो होनब्ला बिथाङाबो जोंनि बर'नि थाखाय पस्टार buat बिथांमोनाबो सापर्ट आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो आदा दिनखौबो आरो जों दायोनो थाबायबाय थादों उदालगुरि टाउनखौ थांबाय थागोन बिथांमोना नायलांबाय दा जायफोरा उदालगुरि टाउनखौ नुवाखै जों दायो उदालगुरि टाउनाव थांना फैदों नोंथांमोनहा नायलांबाय था उदालगुरि टाउनखौ जायफोरा नुवाखै आरो जोंनि गामिनिफ्रायबो गोबां मानसिफोर फैदों आबौ नोंथाङा मानिफ्राय फैदों जराबुद्दिननिफ्राय नोंसोरनिफ्राय खैजोनसो मानसिफोर फैदों गारि गंसे ना आरो बाइकजोंबो बहुद फैदों दे होमबा ना उदालगुरि टाउनखौहाय इउटुबाव नायबा नुगोन landslide आरो जों दायो vlog dong video dong landslide लोगोफोर नै जोंहा दिनैहाय फंबायखौ लोगो मोनदों जोंनाव फैदोंमोन नालाय बिसोरबो लोगो मोनबाय बिथाङाबो इउटुब चेनेल अन्नानै लोगोफोर नोंथांमोना थांनानै सापर्ट खालाम बिथांखौबो माने लाइफआवहाय गासिबो दावगानो हानाय बायदि Ini video betul meeting apa sebab ada apa hana apa na jangan meeting apa apa nak buat jadi ada video kau naik ke nanya atas apa ni nama nak naik je ini video betul na so hit